आंनि YouTube चेनेलाव गोदानै नायगिरि बिथांमोन फैनायखौ मा बुंनो सानो साबस्क्राइब खालामनो थिनदो बेनिफ्राय लाइक खालामनो थिनदो हे थिनलायनाङा बुंलायनाङा ओइ लोगोफ्रा लाबोगोननो ओइनिया फरायनोमोन मालाय जागासिनो फरायमोना आजिखालि थिनलायनाङा जायनो भिडिअखौ नायनो मोजां मोनो बिसोरनो मालाय साबस्क्राइब खालामखायो सासो सा हिनजाव मानसियानो सिग्रेट सोबलायो ओइ लया लया न'खर गाफुखिला उन्दुना सिखारबाय आदा सोरांबायलै खुगा सिजायदोब्रा दे माबा मोनसे बुंदो आरो मा बुंनो खम जारला नों गारबोनाय अनजालिनि सायाव माबाफोर बुंनो गोसो दं मा बुंदो आं आरो जेबो बुंनो गोसो गैया अनजालिखौ लिंहरदोब्रा बेयाव ओंखाम ओंख्रि संनो जारलालै ओमफ्राय ओंखाम ओंख्रिबायमोन संनोसैथ' मा ओंख्रि जागोन ओंख्रियानोथ' बोरमा बेदर ओइ जागोन ओइ ओइ दानाखौ संसैब्रा ओइखौ ओइ बस्थाखौ बै बस्थासेखौ ना इखौ नै फैलायबाय जोंना आथुलफ्रा ओइ आदा आदा खाख्लारि ओइ खाख्लारि नास्ता लायन नास्ता लया ओइ ट्रेन साइडৰ ওচৰত পাকা ৰাস্তা আছে না ইফালে যাব দিছে লয়া এন্তে লৈ আহিব এই আদা नों थांगोन नामा लया ओइ साताखौ লৈ যা नास्ता লৈ আহিবি मबाइल ओइ रिचार्ज होबाय दे 350 ओके रिचार्ज मा दंलै दानि दिनै मोनानिफ्राय थांनाय मोनानिफ्राय काक्लारि जा बे बिगुर सालायनाय मिनिदोलाय अखागैलाय ना काक्लारि যাব लायदो ओइ आदा साताखौ लानानै थांना फै लामासिम काक्लारि फन কৰিব দিছিলে এই ডাঙৰীয়া ফোন কৰি কিনি যাবি আৰু नास्ता निबो दिसे नोंखौ नायनो होद हामाब्रा इदि आं दा इउटुबाव हगारजोबना होगोन र' नों बुंनायखौ हगारना हो